नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना आगै आगै नों देनां डक्टर जाबाथाय बिल्डिं लुबा आं नायजोबगोन बेखौ थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय नों आंनि मा जायो नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामनो लाबोआखैना ओंखारला एसेबां अनो नों आंखौ जोबै अख्रां गंसे आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जोबै हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ आपडेटआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय स' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आरो गोदान गोदान फिल्मफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोसे खाथियाव थाखानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाथाय नटिफिकेसना थाबैनो नोंथांमोननि सेराव सहैग्रोनायनि थाखाय स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै हानायमानि बयबो जोबजासिम नायलांगोन होनना थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायलांनोसै स' लोगोफोर साल्टे फिल्म प्रडाक्सन बेनारजों आरो हिरा फिल्म प्रडाक्सन बेनारजों बे मोननै बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे फैनो गोनां बड' सावथुननि सायाव आपडेट लाना फैदों लोगोफोर बे मोननै बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे फैनो गोनां बड' सावथुनानो जाबाय अख्रां गंसे स' लोगोफोर बे अख्रां गंसे आबुं मोनसे बड' सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्ट डाइरेक्सनखौ होदों प्रबिन बर' जायखौ मैथा होननानैबो मिथियो डिअपि आरो एडिटरखौ खालामदों पाटेरसन ब्रह्म मेकआपखौ खालामदों मिजिं इस्लारि भइसखौ खालामदों सासिन लाहारि बेकग्राउन्ड मिउजिकखौ होदों सोरांसा बसुमतारी आरो काट्सआव दं फुजा बिबेक दिनेश मिजिं रैसु गुनुमति जुमब्रा कृष्ण मीना पाटेरसन इन्द्र राजेन सुवान रातुल आरो अनसुला आरो बेजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौनो बे अख्रां गंसे आबुं मोनसे बर' सावथुनाव फाव खालामबावनाय नुनो मोन्दों स' लोगोफोर बे अख्रां गंसे आबुं मोनसे सावथुना गोबां मोजां जागोन आरो गोबां दुखुनिबो जागोन स' लोगोफोर बिथांमोना बुंनाय बादिबा बे अख्रां गंसे आबुं मोनसे बर' सावथुनखौ 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानावनो बिथांमोना रिलिज खालामगोन होनना फोरमायना होदों स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांमोननि अख्रां गंसे नांगौ बे आबुं मोनसे बर' सावथुननि ट्रेलारखौ गोबाङानो नुखांबाय आरो नायखांखाबाय आरो नोंथांमोना जाय बे अख्रां गंसे आबुं मोनसे बर' सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं आंनो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो आंबो नायनो थाखाय गोबां एक्साइटेड जाना दंखायो जानो हागौ बिथांमोननि फिल्मा गोबां मोजां जागोन आरो माब्ला रिलिज खालामगोन आं बेखौसो नेना दंगासिनो स' लोगोफोर बिथांमोना जेब्लानो रिलिज खालामना होगोन अब्लानो आं नोंथांमोननो मोनसे आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो नेना थाथ'लायदो स' लोगोफोर आंनि बे दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनोबा भिडिअखौ अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन